জরানি হামবাই তিনি 7 তারিখ জুন 2023 তিনি সাল যে রোমান স্ক্রিপ্ট ফর কগ্রক চবানি লুয়াজি মুম্বাই মানজাকনা হনে অস্ট্রেলিয়ান ডেমনস্ট্রেশনাव ফাইজাক যত লুকুরকন আনি খা কাহাম চিনি বুসকাঙ্গো তিনি বেলে কপাল কাহাম কে মানখা रोमन स्क्रिप्ट फॉर कग्रक चबानी इंदै चिनी चेयरमैन बरमगोनां सार विकास रॉय देवबर्मा आबो कारिबो चिनी सीनियर लीडर दङ सार शक्ति जमातिया सार डॉक्टर विजय देवबर्मा तै गोबांमा जतनि बुंनालिया आबो कारै गोबांमा अर्गानाइजेशन चिनारो 56th organization by जोङो रोमान स्क्रिप्ट फर कग्रक चबा हनै मथा खाजाकमानि अ मथाव गोदानजाक त्रिपुरा हास्टेनि त्रिपुरा हाबा पाइजाक बदल बरक बसुं बाय तिनि अ पान्दाव गोरों फाइका आबो कारिबो चिनिरो जों गोबांमा स्टुडेन्टस रगनुगु बाक्सा ताबुबो लामाव ट्राफिक जाम कसाजाक बरक ताबुबो फाइटंखौ टीएसएफ बदल इंदै मानजाक फाइजाक तै जुदा जुदा जत अर्गानाइजेशन नि फाइ मानजाक फाइजाक नरक जतना आनि खुलुमुंगा फारै आं तिनिनि ओ लामसकमानि कक किसिसा नारगानो रांसाकनि ताखुकतै बुखुकसं जों साइमानो इ हास्ताव त्रिपुरा ऑफिशियल लैंग्वेज एक्ट हनै आइन सुनामै ककबरकनो ऑफिशियल लैंग्वेज हनै स्वीकृति रिमानि यागुनो फानो आ ककबरकनि जाति थैमे मेरे हाइके ताबुबो चिनि ककबरक माखौगै दङो बिसि गोदोगमा रम्बै चिनि ककबरकनो सैनानि बागै जे स्क्रिप्टनि बागै जों जबा खालायफैमानि अ चबानि पाइथाक नि लामा ताबुबो जों नुहुरियाखौ जों आन्द्रा गुन्द्राव खालायजाक आबोनि बागै तिनि बेलायखाय खाव दुख नांगौ जों साइमानिया चिनि अ चबा बे बुसुकबो थांना नांगौ आनि गायसा कबं मंखे चिनि ताबुक जे गोदान जेनेरेशन सिक्ला जेनेरेशन अख्रा चाख्रा बोरै चेराय जत्तनो पाल बाक्साके और रोमान स्क्रिप्ट नि बागै जे सबाव जों अखरजाक अब पाइयासाक नांखेसिनि थै फान जे तंगनि जों रुबै अ सबानि बागै जों सिनि साकनो दान मा खालायनाय रांसांनि ताखुकतै बुखुकसं जों साइमानो ककबरक सानायबो तिफ्रासा सैनायबो तिफ्रासा दागिनायखौ बुइनि बरक आबो बाहायके इंलिमान अ चबानो दुइ जों जे खरां तिसमानि जों खाखाव ताबुकनो बरंनि खुनजुआव थाङै सिनि कक सिनि दुखनि कक सिनि बुखानि कक सिनि जे मुचुंमानि कक अ कग्रक ताबुक बरंनि दुखाव थांनाङै सिवानो हनै खाखाव बाक्सा बाक्सा बरक वानसुबो बांग्रा स्किलबो सैबो कग्रक बा तामुंनाय देवनागरी सैबो तामुंनाय बांलाव सैकेबा जत त्रिपुरा राज्यनि बरक बांला मानो हंगाबा आबसे काहामखौ खुनै बाक्सा वानसुबो हियाबा ताखुकतै बुखुकसं जे रोमान स्क्रिप्ट बाय जों कग्रक सैकाय सराय सरायके सिनि सैतायरगनो जों सैमानो जों जतनो सिउ बांला बाय सैकाय बिनि जुरिसडिक्शन बेलेग कम पश्चिम बंग वेस्ट बेंगल जरा बुजियो मानोनो एबा बांलादेश जरा बुजियो मानोनो एबा देवानगिरिबो सैकाय भारतबर्षनि बिसिङाव जों सिनि ककबरकनो बुजियो मानोनो हियाबा रोमान स्क्रिप्ट बाय सैकेले सिनि कक असंसार गोनांनिनो सिनि ककबरकनो परियो माननाय सिनि ककबरकनो जों बुजियो माननाय आबोनि बागैनो जों रोमान स्क्रिप्टनो आसुक साल गोदोंमा रम्बै सानै फाइमानि अ चबाव तिनि जे फाइनाय
jottono ani kha kaham yafarui ang o sobani Roman script kokborok sobani convener ngai tinini o pandawo jottono lamsogo nor jottono kha kaham yafarui sini Roman script ni je diman daktino mantung ti prasado phai loktung hambai